पिस्तल जोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन Good morning खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआवहाय बरनायनाय थाबाय जों दायो आरो नै नेक्स्ट सिटिंआवहाय थांनो ओंखारदों जेडि प्रडाक्शनावहाय साइड डान्साराव नै माबायदि ड्रेस गाननांगौ थफ्लाखौ नाय फिफिलामोनखौ आं ओरैनो सर्ट क्लिक होगोन आरो जायखिजाया ससे बानायलांग्रोनोसै आङो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम थफ्लाखौ नाय जुता गानाखै आं जुताखौ माने गरम मोननायखाय लाथ'बाय बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम सोर सोरखौ लोगो मोनो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन जों दिनै फार्स्ट टाइम गेमस्ट्रिखौ लोगो मोनसिगोन आरोना ओमफ्राय एक्टराव दङ लिंसारदा मडार्न सं आरोना नायलांबाय थादो जोबजासे नायबानो नुगोन आरोना गोलोम फुलायबाय आं बिदि गाननानैहाय बिराद एक्साइटेड आरोना लिंसारदा आरो गेमस्ट्रिखौ नायनो थाखाय जोङो दायो दंफैयो नै बाथौ गेलेनाय जादों फट' खेबनो सानदों बे फार्स्ट टाइम फैबाय आं ओरै सिख्लाफोर दङ नै ओइ नाहर ओरै माबायदि मोनदों फैनो मोननानै फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंना जों आरो आं देखायहैनो एसे इथिं थांनानै फै फार्स्ट टाइम फैबायलै दिनैसो नायनो लुबैनानै थाबाय थायोमोन जि साइजनि बे बिल्डिंआ केमस्ट्रियावसो दङ नै लोगो हमथाबाय जोङो बेयावसो दंजोबो गासिबो हारसाफोर गोजानि
गासिबो लाखा मोनसे मोनसे खेबगासिनो नै खिन्थानानै हरलाय माला ओंखारगोन बियो थाबनो ओंखारगोन दायो जेसेबां हायो करिय'ग्राफारफोरासो दा माला दिहुनो ना आंथ' बुंदोंमोन थाबनो दिहुन होननानै नोंथांमोना बे साउथ फिल्मनि हिर'खौहाय जिडि प्रडाक्सनावनो नुगोन आरो ना ओमफ्राय मा होनो नोंथांमोननिफ्राय अननाय मोनगोन होननानै आसा खालामबाय ना थेंक इउ ओमफ्राय आगोलनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावनाङा साबस्क्राइब खालाम थेंक इउ दे थेंक इउ गेलेग्रा मोनसे मोसाखांबाय खोमसि सोंदों खोमसि गोलोमजोबखाबाय syutingan ibu sulit kasih nih bantai ya गोसोमसिन नुदों नै मोसानाया नंगौलै मा जोमदों बाराबो सानफ्राव जाखादों आरो बेलासिबाय नालाय दै बायदि बैखौ बेखौ मा होनो लैथोनि दै बायदि नुदों आरो नोंथांमोना माबायदि नुदों नोंथांमोनाबो फैनो हागोन बेवहाय सोरबा सोरबा नुफेराखैबा बेखिनिसिम बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय दे लोगोफोर दा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन हे दासो सानसे मोनबाय जोबनायावहाय आङो भिडिअखौ लायासै खेबनोनो आखु गारियाव गाखोबाय थांसै एबार बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन